खुलुमबाय आं सिबि रानि ब्रह्म गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय नोंथांमोननि थाखाय आं माखासे खौरां लानानै फैबावबाय अन्नानै भिडिअखौ जोबजासिम नायलांदो बारलांफा नार्जारिनो आसाम गौरब बान्था होनाय जादों मैयानि सानाव खुंनाय हाबाफारिनि गेजेरजों हारिमु बिथिङाव मैखोमै बिहोमा होबोनायनि थाखाय बारलांफा नार्जारिनो आसाम गौरब बान्था होनाय जादों डॉ हेमन्त बिश्व शर्मानि नुजाथिनायाव आसामनि रायजो बेंगिरि लक्ष्मण प्रसाद आचार्य बिथांनि आखाइनिफ्राय आसाम गौरब बान्थाखौ आजावदों बारलांफा नार्जारि बिथाङा कक्राझारनि थागिबि बिथाङा खाम सेरजा सिफुं सुनायजों लोगोसे दोरोङारि बेफोर दामजुखौ गावनो बानायो बेबायदिनो हारिमु बिथिङाव बिथाङा गोलाव समनिफ्रायनो बिहोमा होबोदों जायनि थाखाय बिथांखौ आसाम गौरब बान्थाजों मान बावदों ओजोंहाय हाथि बन्धु मुंनि एनजिअनोबो आसाम गौरब बान्था होनाय जादों हाथि बन्धु एनजिअखौ दानाय प्रदीप कुमार भुइया बिथांनो बान्थाखौ होनाय जादों मानोना बिथाङा मैदेरखौ रैखाथि होनो थाखाय आरो मैदेरा जाहाथे जानाय लोंनायनि आंखालाव गोग्लैनो गोनां जाया बेनि सायाव खामानि मावबोदों 130 एकार हायाव मैदेरनि न' बानायनो थाखाय बिथांनि दैदेननायाव मैदेर जानो मोजां मोनग्रा नापियार दंफां फिथाइ सामथाइ बायदिनि दंफां गायनानै दोनदों नगाव आरो कार्बि आंलंआव थानाय रंहांगावआव बेफोरखौ खालामदों जायनि थाखाय मन की बातनि गेजेरजों प्राइम मिनिस्टार नरेंद्र मोदी बिथाङाबो हाथि बन्धु एनजिअखौ बाख्नायदों दा प्रदीप कुमार भुइयाखौ मान बावनो थाखाय आसाम गौरब बान्थाखौ गथायदों बिथांमोननो बान्था गथायनायनि अनगायैबो जायफोर आसाम गौरब आरो आसाम सौरभ बान्थानि थाखाय सायख'जादोंमोन बिथांमोननोबो मैयानि सानाव बान्थाखौ गथायदों लामानि जाब्रबथायजों बिजय बसुमतारीनि जिउ खहा आरो मिथिंगा बसुमतारीनि गोब्राब जोखोम तामुलपुर जिल्लानि सेसापानि कुहिपार गामिनि थागिबि बिजय बसुमतारीया लामानि जाब्रबथायजों अबथिरायै जिउ खोमानो गोनां जाबाय लोगोसे मिथिंगा बसुमतारीया बे समाव गोब्राब जोखोम जादों मिथिनो मोननाय बायदिब्ला AS14Q3954 नम्बरनि स्कुटिजों कुमारपारा गामिथिंनिफ्राय बर'बाजार चक फारसे फैबाय थानाय समावनो उनथिंजायनिफ्राय गंसे गोख्रैथिजों खारबोनाय इन्डिका गारिया बिथांमोननि स्कुटिखौ सौख्रांफैदों जायजों बिजय बसुमतारीया जिउ खोमानो गोनां जादों आरो मिथिंगा बसुमतारीया गोब्राबै जोखोम जानो गोनां जादों मिथिहोबावनाय बायदिब्ला इन्डिका गारिया भुटाननिफ्राय पेट्रल थाव खावनानै फालांगि खालामनो थाखाय जोबोद गोख्रैथिजों सालायबोदोंमोन बेयावनो उनथिंजायनिफ्राय इन्डिका गारिया बिथांमोननि स्कुटिखौ सौख्रांदों जायजों जिउ खोमानो गोनां जादों नाथाय दासिमबो AS01AD7227 नम्बरनि इन्डिका गारि सालायग्राखौ हमनो हानाय जायाखै होननानै मिथिनो मोनदों मबाइल गोसारदों UPPLनि MCLA दिलीप कुमार बर'नि भाइरेल भिडिअ जेराव कालिंदुवार बियाबनि UPPLनि MCLA दिलीप कुमार बर'खौ हटेलाव सासे उन्दै सिख्लासाजों हमनायखौ नुनो मोननाय जादों गावनि मुंखौ राजेश बर' होननानै फोलानायखौबो नुनो मोननाय जादों आरो सिख्लासाखौ बिमायनि फिसाजो होननानै सिनायथि होनायखौबो नुनो मोननाय जादों जाय भिडिअआ दा समाज बिजोङाव गोसारदों जाय सिख्लाजों हटेलनि खथानि सिङाव UPPLनि MCLA दिलीप कुमार बर'खौ हमनो मोनदों बे सिख्लाया दिलीप कुमार बर'नि बिमायनि फिसाजो मार ना गुबुन सोरबा बिनि सायाव दासिमबो जेबो मिथिनो मोननाय जायाखै जुदि बिमायनि फिसाजोब्ला हटेलनि खथानि सिङाव मा खालामदों MCLA दिलीप कुमार बर'आ बेखौ लानानै गोबाङानो गोबां सोंथिबो खालामदों आरो गोबां सावरायजानायाव गोग्लैनो गोनां जादों MCLA दिलीप कुमार बर'आ नाथाय बिथाङा बेनि सायाव दासिमबो जेबो खुगा बेखेवफैयाखै UPPLनि दैदेनगिरि अदेबानि BTechनि गाहाय प्रमद बर' बिथाङाबो बेनि सायाव फिनजाथाय होदों खोथाया मा बेनि सायाव दोलोनि गेजेराव सावरायगोन आरो नायबिजिरनानै राहा लागोन होननानै फोरमायथिदों प्रमद बर' बिथाङा मोजां समाजाव सोरबा बेबायदि खालामोब्ला बेखौ बजबनाया एबा गनायनाया जुक्ति गैया होननानैबो बुंथियो प्रमद बर' बिथाङा थारैनो MCLA दिलीप कुमार बर'नि सायाव UPPL दोलो बा BTC सोरखारा मा राहा लामारगोन बेखौ समाजो फोरमायसिगोन रंजालि बैसागुआ जानो गेजेराव आरो माखासे सानल' आद्रा दंसै मिथिंगाया समायना महर लानायजों लोगोसे रंजालि बैसागुखौ बरायनो थाखाय साखा-फारा जादोंसै सुबुं माहारियाबो गामि गामि खाम जथा सेरजानि रिंखांनायखौ खोनाहांनो हमदों रंजालि बैसागुजों लोगोसे बावखुंग्रि फोरबोखौबो खुंनो थाखाय साखा-फारा जाबाय बिटिआर सोरखारनि बानजायनायाव एप्रिल दाननि 12, 13 आरो 14 सानथामनि हाबाफारिजों बावखुंग्रि फोरबोखौ खुंनाय जागोन जेराव दोरोङारि हाजो गाखोनाय बादायलायनाय थागोन मोसानाय बादायलायनाय थागोन दोरोङारि गेलेनाय जेरै खमलायनाय गिला गेलेनाय दावब' आथिं बादायलायनाय बायदि थागोन बेनि अनगायैबो दोरोङारि संनाय बादायलायनाय थागोन नारजि अमा अनला दाउ गोखा गोखै संनाय बायदि थागोन लोगोसेनो
साइकेल सालायनाय आरो गुबुन गुबुन बोसोरनि बायदि बादायलायनाय थागोन। बेयाव ओनसोलनि गुबुन गुबुन हारि माहारिनि हारिमुआरि दिन्थिफुंनायबो थागोन। बेनिखायनो मेहेर गोनां जागोनखौ आसा खालामनो हायो होननानै फोरमायथिदों खुंफुं आफादनिफ्राय। लोगोसे टुरिस्ट बिफाननिफ्राय केम्पबो लुनानै होनाय जागोन होननानै मिथिहोदों। बिटिसि बिसायख'थिखौ लानानै बिटिआरआव बिसायख'थिनि गुदुं बार बारबाय थानायनि गेजेरावनो UPPLनि MCLA दिलीप कुमार बर'नि हटेलाव सिख्लाजों हमजानायनि भिडिअ'आ भाइरेल जानायखौ लानानै BPFनिफ्राय UPPLखौ गाग्लोबनो खाबु मोनदों। बे दोलोआव जाख्लग्रा आरो हिन्जाव केलेंकारि दं होननानै बुंथियो BPF दोलोनि दैदेनगिरि प्रहलाद ब्रह्मआ। MCLA दिलीप कुमार बर'नि अनगायैबो गोबां VCTCनि चेयारमेन, TCLCCनि चेयारमेनफोरा हमनानै रायजो राजाजों बुजानाय, गुबुननि हिन्जावखौ लानानै खारनाय हिसाब गैया होननानैबो बुंथियो आरो गोबां फोरमान दं होननानैबो बुंथियो BPF दोलोनिफ्राय। बिटिआरआव गोदान राजखान्थि दोलो जोनोम जानाया एबसुजों लोगोसे खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्ममोननि फेलें होननानैबो बुंथियो। मानोना बिथांमोनहा खौसेथिनि बाथ्रा बुंदोंमोन, नाथाय मानो NDBफोरखौ हमथानानै लाखिनो हायाखै होननानैबो सोंथि खालामो BPFनिफ्राय। NDBफोरनि जेंनाखौ बिथांमोनहा सुस्रांनो हायाखै। रन्जन दैमारिजों लोगोसे गोबांनानो केस दङ। रिहेबिलिटेसन मोनाखै, एक्स ग्रेसिया मोनाखै, साख्रि बाख्रि मोनाखै। बेनिखायनो बिथांमोनहा गोदान राजखान्थि दोलो दादों आरो गोदान राजखान्थि दोलो दानाया UPPLनिनो खहा जागोन होननानैबो बुंथियो। बिटिआर गोरोबथानि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथनि गामिफ्रा हाबनायनि बेलायावबो बुंथिदों दि जुदि बेफोर गामिफोरनिया पन्चायत बिसायख'थियाव भट होगोन अब्ला बेजोंनो बुजिनो हागोन बिथांमोनहा BTCआव हाबाखै होननानै बुंथियो प्रहलाद ब्रह्मआ। थाव खावनायनि दायाव 4 सुबुंखौ हमदों काजलगांव पुलिसआ। चिरांनि काजलगांव पुलिसआ धालिगावनिफ्राय आसाम पुलिसआव मावनाय रबिन गयारीजों लोगोसे 3 सुबुंखौ हमदों। थाव खावबाय थानाय हालोदावनो हमनो हादों होननानै मिथिहोदों। आसाम पुलिसआव मावनाय रबिन गयारीजों लोगोसे बिक्रम दास, तन्मय नाथ आरो निकुन्ज नाथ गासै 4खौ हमनो हादों काजलगांव पुलिसआ। गेरेजनि सिङाव थाव खावफुबाय थानाय समावनो 4खौ हमनो हादों होननानै मिथिहोदों। UPPL आरो BPFनि गेजेराव जयनिंनि बादाबादि। UPPLनिफ्राय BPFआव जयनिं जाहैनाय आरो BPFनिफ्राय UPPLआव जयनिं जाफैनाय बेबायदि थांलाय फैलाय जाबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो उदालगुरियाव बारग' मन्त्रि रिहन दैमारिनि नुजाथिनायाव BPF दोलोआव हाबफैनायखौ नुनो मोननाय जादों। बिथांमोनहा BPF दोलोआव हाबफैनानै बेखौनो बुंथिदों दि UPPL दोलोआ न'खर न'खर साख्रि होनो रादाय होदोंमोन, नाथाय थगायदों। बेनि अनगायैबो गय बागान थानायफोरनो 1 लाख राङारि मदद होनो रादाय होदोंमोन, हानि मोनथाय होनो रादाय होदोंमोन, नाथाय बायलाय फानलायखौसो बन्द खालामनानै होदों। खौरांगिरिफोरनोबो 10 कोटि रां होनो थाखाय रादाय होदोंमोन, नाथाय होआखै। UPPLनि दैदेनगिरिफ्रा खालि गेदेर गेदेर खोथाल' बुङो। बिटिआर गोरोबथानि उनाव गोजोन फैबाय होननानै बिथांमोनहा गले गले बुंदों, नाथाय गोजोना बहा, सोर गोजोनखौ मोन्दों? खालि UPPLनि दैदेनगिरिफ्राल' गोजोनखौ मोन्दों होननानैबो बुंथियो बिथांमोनहा। नाथाय BTCनि लाइमोनफोरा गोजोनखौ मोनाखै, बिमा माहारिया गोजोनखौ मोनाखै, थिकादार आरो फालांगिरिफ्रा गोजोनखौ मोनाखै। बिटिआरनि सासेबो सुबुंफोरानो गोजोनखौ मोननो हायाखै। थांनाय समाव खुनुरुखुम सोरखार दाबाय, नाथाय बे खेबाव BPFआ सोरखार दागोन होननानैबो दाबि खालामो आदिबासीनि माखासे दैदेनगिरिफोरा। ओजोंहाय सोरखारखौ मोजां मोननानै 4नि बांसिन BPFनि सोद्रोमाफोरा UPPL दोलोआव हाबफैनायखौ फोरमायथिदों। गसाइगाव जयनिं हाबाफारि खुंनायाव BPFनिफ्राय 4नि बांसिन UPPL दोलोआव हाबफैनायखौ फोरमायथिदों। लोगोसे बेखौनो फोरमायथिबावदों दि गसाइगावनिफ्राय लानानै उदालगुरिसिम सानफ्रामबो BPF आरो गुबुन गुबुन राजखान्थि दोलोनिफ्राय UPPL दोलोआव जयनिं जाफैगासिनो दं आरो बे खेबावबो UPPL दोलोआ सोरखार दागोन होननानै दाबि खालामो UPPL दोलोनिफ्राय। रंजालि बैसागुनि गेदेर अफार। सान्थिपुराव थानाय बागुरुम्बा TVS श'रुमा रंजालि बैसागुनि गेदेर अफार लानानै फैदों। नोंथाङा जुदि मटर साइकेल एबा स्कुटि बायनो सानदोंब्ला बेनो बयनिख्रुइबो गेदेरसिन अफार। गंसे मटर साइकेल एबा स्कुटि बायोब्लानो नोंथाङा बेसेन नाङालासे गंसे सिलिं फेन मोननो हागोन। लोगोसे बेसेन नाङालासे गंनै हेलमेट आरो 3 लिटार पेट्रलबो मोननो हागोन। थावनिया चिरां जिल्लानि सान्थिपुर बाजाराव। मोजाङै सुलाद लाबावनोब्ला 7099953599 नङाब्ला 9401123361 बे नाम्बाराव खौरां लानो हागोन। गोजोन्थों।
दिनैनि भिडिअआ एसेनोसै गाबोन आरो गोदान भिडिअजों लोगो मोनफिनबावगोन नोंथाङा दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव गोजोन्थों